नै लोगोफोर आंनि दैया नै दिनै जि मोजां रानखादों नै गैला दैया सेम रानजोबखाबाय लोगोफोर ना गुरनो आङो ना जुग्रुबनो आं ना बालाबाथिया फुङावनो नै आंहा नानि जाखांलायबाय नायलांदो दे लोगोफोर नाखौ गुरनानै मोनगोन ना मोना नायथारनि आङो दिनै नाया देरना देराखै ना बालाबाथिया गोरलै गोरलै गुरनां बिराद साइज रानखादों नै गोथावथाव नुखाबाय सिखारनाय लोगो लोगो बेखौसो नायग्रोबाय आङो हरै जिम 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 मावदों दैयाव नाया मावा नामा गुरख्लाबजोबथारनां मादैया बेरेफुंजायाव ना गुरहैखानोसैलाय जाखांलायबाय बेरेफुंजानि एक्सारसाइज मोनबाबो मोनाबाबो एक्सारसाइज खालामहैनोसै एसे दुब्लि बारियाव नै बालाबाथिया जेव जेव हा बरिया बरिया बिसोर एम्बुलुदसो बालाबाथिया जेव जेव दंलै नंमारगौ साला मोनगोन नै थेंगोना गोरलै बालाबाथिया गोरलै थेंगोना गोरलै फैबावदोंब्रा आसरितसो नै लोगोफोर नै बेलाय खाथियाव फैब्रा हाय थांगलाय लांबायसो नायासो रोङा खर'खौसो खेबलाबायनानै दोनसैलाय दा बरिया नै थाइजौ बरिया फैखादों नै बिलाइ बरिया ना दं दे ब्राव फैखादों लोगोफोर नाया मेरला गाखोदों दा गुरखांबा नायदो सनाफोर ना बालाबाथिया गोरलै गोरलै जि मोजां गाखोदों देखायबा जागौमोन नै मेरला गाखोदों मावा गोरलै गाखोदों गासिबो नायानो मिक्सार जोब गुरलागासिनो मोनबाय आं बेखौ खोमसियाव मारै नुनांगौ जाखो बेलाय नै गोरलै गोरलैथ' नै लोगोफोर नाया गोरलै गोरलाम गासिबो नायानो मिक्सार जोब मैथायाव होदलागासिनो मोनबाय आंहा थेंगोना गोरलै सिंगि गोरलै फिथिख्रि गोरलै बालाबाथिया गोरलै नै बालाबाथिया बिदि नाखौ गोथाव मोनथारो आंहा मैथायाव एसे होसननानै जानोसै आरामनो बोराय बुरै सानैजों मेरला
आग्लायलायनायसो आयौ नै बासिनोसै लोगोफोर नै ना बालाबाथिया रथ' देरबाय दे बिराद मोजां जुम्बा दान्स जाहैबाय आंहा आखाइया आलौजोब्बाय दे दुरुङा फिसाद्राय जादों बिफा दुरुंखौ गोदान खादों बेखौ दाउनो होथ' आं दाउनो होनो होननानैसो लाबोदों बे एम्फौ दाब्लेखौ दाउनो हर गासिबावबो मिलायजोबनायसो आंना ना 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 नै जादो मैथाजों एसे होनोसै बाथोन एसे थुग्लिनोसै मल मल जाथारनोसै नामा हाखा हुखानो बिदि मिक्सार नाया गोथाव जाथारो लोगोफोर नोंस्राबो खाथियाव दुब्लि दंबा गुरनानै जादो देरबाय नै एसे बिदियावनो जानांगौ देनां देरबा थांजोबोसो देरथों देरथों होननानै दोनजाया आंहाथ' मोनखाया बालाबाथिखौ मासे मोना देनांहाय बेखायनो गोरलैयावनो गुरनानै जाखाजोबनांगौ अबाव थांजोबो मोनफेरा ना बालाबाथिखौनो माबायदि सिथ्लायावनो गायनानै लादों फांथाम बेखौनो जाख'नो हाया माथो मादैया नै जि मोजां मोजां बैयाव फांनै दंदेरोमोन सेस थैलायबाय साला मोस्रोमफ्रानो आजां गाजांहाय आयु दुब्लि खाथि नालाय मोस्रोमफ्रानो अरफाय फैजोबो थैयो होमबाबो बेनो फांथामानो आरोबा अखा हाबाय थाबा बे फांथामाबा मा जाबावगोन बुंनो हाया न'फोराव बिदि फांसे फांनै लाबानो फेमिलि एसेल'आ आराम खालुना मोनजायो खिन्थु मानसि बुरजाफोरनियाव थोआ आरो नै मैथाखौ एरग्लिबाय आंहा नै ना गोरलैखौ होनोसै होबाय उखुन्दैसो खुबायहाय मालाया माबायदि सङो आं बेखौ मिन्थिया खिन्थु आङो मैथाजों ना गोरलैजोंखौ ओरैनोसो एरग्लियो आं थाव होआ नै ना गोरलैखौ होनानै एरग्लिनोसै आं एसे खैरोम दैरोम संगोन बेखायनो मैथाखौ एसे बुरजा खादों बांद्राय मस्लाखौ बायो आं ना गोरलैयाव मस्ला जायोना एसे गोखै जानोसै नै आंहा नाखौबो बाथोन देनोसै रन्सि रन्सि खालामलायथारबाय आं मैथायावबो होबाय सनाफोर नै मादै जासुलाय ओंखाम जानोसैलाय ना बाथोन दालि जहल मैथा ना गोरलै आं गुरनाया नै लखमसै मादैया आं बेबायदि खुरैयाव प्लेटाव जानो सुखुवा बिफा बानलु थाइनै लाबलाय बावलायबाय बानलुखौ लानो समान समान खस्थ' एसेसो गुदुंथार दासो मोनदों सनाफोर नोंसिनिथिं अबावबा दुब्लि दंबा ना मोनथावथाव गुरदो नाया देरबाय जाथावथावनो देनां देरबा मोना थांजोबखायो गोरलैयावनो गुरनानै जा देरहोलायनाय बेलाय देरहोजायो नामा मोनगोन दा अबावबा आंना बाहाय मेल्ला ना जायो उनाव मोनानो थांजोबोसो मेहनत खालामनाया गोथावसिन जायो आरो बेजों खांख्राइ गोरलै मोनबावनांगौमोन खांख्राइ गोरलै गोरलैया खांख्राइ गोरलै ना बालाबाथिया गोरलै ज' मैथायाव जब्ब' होदो गुफुर नुलायनाय आरो ना बाथोना देबावदो बेदरबो नाङा नाबो नाङा हजों आफामोनावसो खांख्राइ गोरलै मोनोलै मालाय ना गोरलैजों खांख्राइ गोरलैजों र' मालाबा गुरहैगोन आं गुरनानै जागोन फिसा गुरग्रा गैला रावबो मोनजाला ना गुरनायखौनो सिबायफोर दालिबो सोलोसोलो नोंसोरो खिन्थु मा सानफ्रामबो ना गुरनाय मा गुरनाय बिदि होनगोन खिन्थु
आंहा दैलि ब्लग नालाय आं दिनै सानसेयाव मा मावलांदों मा जादों आं बेखौ खोन्थाजोबनांगोन ना सानफ्रामबो गुरबाबोथ' सानफ्रामबो देखायखानांगोन बेनोसैबा भिडिअ'आनो आरो आं मालायनि बादि गोथाव गोथाव गोदै गोदै रायलाय रोङा ब्रां ब्रांसो आंना मैया दखानाव माखासे लोगोफोर फैनानै सोंफैदों सिनाय नंगौना नङा नंगौना आंखौ होनना आंबो नङा होनबा ओमफ्राय आं हा होनना मिथिबाय नंगौ नंगौ होनबावबाय मिनिनायाव माने भिडिअ आलदा मोगथाङाव आलदा नुयोना नंगौना नङा कनफिउस जादों जाहैदों खोन्थाबाय नंगौ होनबा बानलुआ गिलास लाया जोंहा साफा गंफा बथल लाखायो नेम गैया गिलास लानायनि बोथोरा दोहो दोहोथार अखा हाहां बाथोना जि गोथाव जादों ना गोरलैखौ एवसोमबाय बानलु गोरानजों जि मोजां बाथोन थुग्लियाखै आं दिनै थौसियाव फुदेरदों एखे स्टाइलाव जाबाय थानो बायोना गोथावथार बानलु गोसा फर्मखौ फिलाप खालामखांबाय नै आंहा लोगोफोर जादोंना जायाखै मोरला मोरलि हारसिं बानायलाबायजोब्बाय जमा होनसै दिनैनो जाजोबसिगोन आंना खामानिया काउन्टाराव जमा होनसै फर्म चेक खालामनो नागिरदों दसे नेबाय आं হৈছে না কি কৈছে আজকে হ'ব দে অঁ এটিএমৰ কাৰণে মানে আৰু আকৌ অঁ आंहा नै पासबुकखौ दिनैनो खालामबाय दिनैनो मोनबाय सनाफोर साक्सेस सानसेयैनो थांसै आंहा थांसै जाबायबो नै लोगोफोर आंना पासबुकआ दिनैनो बानायबाय दिनैनो मोनबाय सानसेयैनो मोनबाय आंहा पासबुकखौ साक्सेसफुल ओंखारबोबाय आं बेंकनिफ्राय